Bbca लाइमोन आफादनि 66थि बोसोरसारि जथुम्माया मेहेरगोनाङै जादों। चिरां जिल्ला बिमादै दुम्रुथला ग्रेसिं गेवलां फोथाराव Bbcaनि लाइमोन आफादनि बानजायनायाव गिभ मी दाइन हार्ट एन्ड लेट दाइन आइज अबजार्भ माय वे आयदाखौ लानानै 66थि लाइमोनफोरनि बोसोरसालिया जथुम्माया मेहेरगोनाङै जानायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियाव लाइमोनफोरनो गोबां गोग्गो रावफोरजों फोरोंनो थाखाय गाहाय आलासिफोर हिसाबै लिंनानै लाबोदों। BBC उदालगुरि लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जिस्केल दैमारिया बेजों लोगोसे Bbca थुक्राझार लाइमोन आफादनि सानडे स्कुल प्रमटर नेहेमिया बसुमतारीखौ दिनैनि हाबाफारियाव सासे गोनां आलासि नुजाथिदों। बिटिआरनिनो EM रनजित बसुमतारीया बे हाबाफारियाव गाहाय आलासिया लाइमोनफोरनि सोलोंनो गोनां बिबुंथिफोरखौ खौरांगिरिनो फोरमायो आरो सासे गोनां आलासि नेहेमिया बसुमतारीयाबो लाइमोनफोरनि थाखाय गोनां बिबुंथि होयो। बेजों लोगोसे EM रनजित बसुमतारीयाबो Bbcaनि लाइमोन आफादनि दिहुननाय जिउ दिङा लाइसिनि सोमोन्दै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। आं गोबां रंजानाय मोनदों बे 62थि जि लाइमोन युथ केम्प बेयाव फैनानैहाय आरो बेखे जि इसोरनि बाथ्राजों सावरायज्लायनो खाबु मोनदों आरो बेखे जों जे गावनि गोसोखौ इसोरनो होनांगौ जेब्ला जों गावनि गोसो इसोरनो होयो अब्ला जोंनियावहा सान्थि रंजानाय जोंनि गेजेरावहाय गोजोननाय बे थाफ्लायो। नाथाय जेब्ला जों गोसोखौ होनाय नङा अब्ला जों गावनि गोसो बादि सोलियोब्ला जों गुबुनजोंहाय एना एनि जालायनाय बिदि हाबाफारिफ्रा जाफुङो। ओंखायनो इसोरनो जेब्ला गोसोखौ गथायगोन अब्ला जोंनि गेजेराव गोजोननाय रंजानाय आरो बेखौनो लानानै दिनै जोङो बे 62थि जि बोसोरारि युथ केम्प बेवहाय जोङो सावरायदों आरो आं आसा खालामदों बे इसोरनि बाथ्राया जों लाइमोनफोरनि जिउआवहाय गोबां खामानि मावगोन आरो बिदि गोजोननाय रंजानाया फैगोन। बांसिनै मा सोमोन्दो लानाय मा थांखि लानानै फोरोंनाय जादों? बेखे जोंनि जिउआरि जिउ जोंनि आत्मिक जिबननि थाखाय जोङो इसोरा जोंखौ दाबाय सृष्टि खालामबाय जों इसोरनिखा आरो बेखायनो इसोरा जोंखौ नागिरो। ओंखायनो जोंनि गोसोखौबो बे बोलोग्रा इसोरा नागिरो। ओंखायनो जों इसोरनो होनाया बे गोनांथिथार बेखौ जों फोरोंनाय जादों। जेब्ला जों इसोरनि बाथ्राखौ नायो अब्ला जों नुनो मोनो जे बेबायदि ड्राग्सफोर एबा फेग्रा मुवाफोरखौ बाहायनायखौ इसोरनि बाथ्राया रायथाखादों। ओंखायनो जों बेखौनो फोरोंदों बेखौ जेब्ला जों निसा बुस्थु बाहायनाय नङा अब्ला जोंनि जिथु मोदोम बे मोदोमा जाहैबाय इसोरनि मन्दिर जों गोग्गोयै लाखिनाय जाहैगोन आरो बिदिहाय जों बेफोर जेब्ला गोजानाव थागोन अब्ला जोंहा आद्रि जानाय नङा। गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ जायफोरखौ बाहायनानैहाय गावनि जिउखौ नस्थ' खालामदों न'खरफ्रावहाय दुखु दाहा लाबोदों बेफोर गासैनिफ्राय गोजानाव थानो हागोन। आङो देग्लायनि बे 2023 मायथाइनि जेनाखि 66थि जोंनि लाइमोनफोरनि जथुम्मा बे जथुम्मानि गेजेरजों बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो आं इच्छा जादों। जोङो बे एनुवेल युथ केम्पखौ खालामनायनि मोनसे उद्देश्य दङ जाय जोंनि ख्रिस्टियान लाइमोनफ्रा एबा जोंनि लाइमोनफ्रा गोबां बिसयावहाय उनस्लदनानै थादों। जेरैहाय बिसोरो फरायनायफ्राव दावगानो हायाखै मोजां सोलोंथाइ बिसोर लानो हायाखै आरो गुबुन गुबुन बिथिङावहाय बिसोर जौगानो हायाखै। जोङो बेफोरखौ माबोरै जों जौगाहोनो हानो जोङो बेफोरखौ जोङो लानानै जोङो इसोरनि रावनि जुगिदि जोङो शिक्षा होनायनि गेजेरजों थांनानै थानायनि जेनाखि राहा लामा जोङो बेखौ बिसोरनो जोङो खोन्थानानै जोङो होयो आरो बिनि गेजेरजों गोबां जोंनि लाइमोनफ्रा जौगानो हादों जिउआव मोदोमाव आरो थांखि होसोनायाव जौगानो हानायखौ जोङो नुनो मोनबोबाय थादों। बर' बेप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सिएशन BBCनि दैदेननायाव बा बानजायनायाव बर' बेप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सिएशननि मोनसे दालाय इयुथ जोहोलाव हानजानि जा दिनै 66थि बोसोरारि जथुम्मा बे 66थि बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों 3 लाख बर' ख्रिस्टियान थानाय जोंनि बे बिटिआर सिंनि बर' रायजो राजाफ्राबो बा बर' ख्रिस्टियानफ्राबो बर'नि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थि सिबिनायाव जेब्लायबो आखा फाखा बेखौ थांनाय 66 बोसोर जोङो बाहागो लाबोनानै फोरमान मोनबोगासिनो दङ। जानो हागौ आंनि बैसोआ 60 बोसोरसिम थाङाखै अब्लाबो जेसेबांसिम आं जिउ खांनाय गोसोखांनाय सम बे समसिमनि गेजेरजों बर' थुनलाइ सिबिनायाव बर' हारिमु सिबिनायाव बर' राव आसारखान्थि सिबिनायाव बर' ख्रिस्टियानफ्राबो जे मालाबाबो गेजेर नङा मालाबाबो उन जानानै थायाखै बेखौ जोङो दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजोंबो मिथिनो मोनो बा हायो। नैबे मोनसे जोंनि फोरमान जिउ दिङा होननाय 27थि बिसान
27 इस्यु बे 27थि बिसाननि गेजेरजों बर' ख्रिस्टियानफ्रा बिटिआरआव थानानै बर'नि थुनलाइ राव आरो बर'नि हारिमुखौ माबायदि बेरखांहोदों बे 27थि बिसान जिउदिङा मेगाजिननि बोसोरारि मेगाजिननि गेजेरजों एनुवेल कनफारेन्सनि गेजेरजों जा मेगाजिन बहनो लाइसि बहनो बे लाइसिनि गेजेरजोंनो जों फोरमान होनो हायो। बिनिखायनो जोंनि आजै आजौनिफ्रायनो फ्राय जोङो जुदि बर' ख्रिस्टियानफोरनि हिस्ट्रिखौ नायोब्ला 1838 most probably if I am not wrong बेनिफ्राय जों जुदि नोजोरबो बोयोब्ला जोङो नुनो मोनगोन बेवहाय बेंगल पार्टनि जा बर'फोर आरो आनडिभाइडेड गवालपारा जिल्लानि जा बर'फोर इनक्लुडिं बै समनि जोंनि जा आपार आसामनि बर'फोरनि जा थुनलाइ सिबिनाय बेवहाय जों जुदि एडवार्ड गेटमोननि समनि जा बर' समाजनि गेजेरावहाय ख्रिस्टियान धोरोम फोसावनाय बेफोरखौ नायोब्ला बर'फ्राबो जे सोरनिबा नासयनाय सोरनिबा गादबनाय सोरनिबा सोबख'नायनिफ्राय बर' हारि आरो बर' हारिमुखौ बासायबोनायाव बर' ख्रिस्टियानफ्राबो मैखोम माने बिहोमा दङ बेखौ जोङो मोनथिनो मोनो। जिखियानो जायाथों पास्ट इज पास्ट एट प्रेजेन्ट जों मा खालामनो नागिरदों बेनि मेइन थांखियानो जादों दिनै जे जों इयुथ केम्प मोनसे फाथिदों बा खुंदों बे इयुथ केम्पनि गेजेरजों जोंनि बर' ख्रिस्टियान जोहोलावजोफोरखौ बोखांनायजों लोगोसे एनि एन्टि ससियेल एलिमेन्टफोरनिफ्राय बोखांनायजों लोगोसे सैथोथि गोथार बेखौ फोरोंनायजों लोगोसे समाजावहाय बर'नि हारिमु राव थुनलाइखौ इम्पेक्ट होनायनि मेइन थांखियानो जादों दिनैनि बर' इयुथ केम्प फाथिनायनि मेइन थांखि। थेंक इउ। जों गोजोननाय मोनदों। गिबियाव आङो नोंथांमोनखौ हामबाय होनदों आरो बे साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौहाय। बेनिफ्राय जोंनि 66थि बोसोरारि लाइमोनफोरनि जथुम्माया थांनाय 6 तारिख अर्थात सुक्रुबार मोनाबिलिनिफ्राय लानानै दिनैनि बे रबिबार मोनाबिलिसिम जाबावगोन। दायो फैयै फैयै दिनै जोबथा दिनाव सफैबाय। दायो जोंहा मोननै सार्भिस दंबायो, सानजौफुनि सार्भिस आरो मोनाबिलिनि सार्भिस। दा जोङो ओरैबायदि गोजोननाय मोनदों इसोरनि अननायाव जोंनि बे गासैबो सार्भिसफ्रा गाहामै सोलिबोगासिनो दङ। लोगोसे बेवहाय गोबां लाइमोनफोर इसोरनि राव सोलोंनायजों लोगोसे जोंहा मोनसे एडिशनेल प्रग्राम जोङो लादेरनाय जादों। बेनो जाहैबाय सानजौफुनि सार्भिस जोबनायनि लोगो लोगो जोंहा मोनसे सं सिंगिं कम्पिटिसन जोङो लानाय जादों। बेयावहाय जों बेबायदि एडिशनेल खालामदों। जोंनि थांखिया बेनो जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे जोङो एसे बोखांलांनो हायो। दा जोङो नुनो मोनदों जोंनि आत्मिक जिबनाव जोङो जाहाथे जोंनि लाइमोनफोरखौ जोङो दाखांलांनो हायो। बेखौ लोब्बा लाखिनानै इसोरखौ बाख्नायनायनि मुङै जाहाथे बिसोरो इसोरनि मुङै मेथाइ रोजाबलांनो हायो। जोङो बेबायदि सिंगार थिखांनो हायो। बेनि थाखाय जोङो बे कम्पिटिसनखौ खालामनाय जादों। लोगोसे आरोबाव जोंनि बे गासैबो प्रग्रामफ्रा मोनफ्रोमबो सेसनाव जोंनो सानै आलासिफोरनि गेजेरजों दिनै जोङो इसोरनि राव सोलोंनायजों लोगोसे गोबां जोङो सोलोंनो हादों आरो जौगालांगोन जोङो बेखौ मिजिंथिदों। लाइमोनफोरनो इसोरनि बोसोन होनो थाखाय सोर गियाननि फुंखा आलासिफोर लेंहरदों? जोंनि गेजेराव आलासि महरै मिस्टार जेहेजकेल दैमारि, सेक्रेटारि इयुथ कमिटि Bbca उदालगुरिनिफ्राय, आरो गुबुन सासे जोंहा दंबायो बेनो जाहैबाय मिस्टार नेहेमिया बसुमतारी, SSP Bbca इयुथ कमिटि। बे सानैनि गेजेरजों दिनै जोङो बेबायदि मोजां इसोरनि रावखौ जों सोलोंनो मोनगासिनो दं।